थांनाय बे 5 बोसोर जि प्रमद बर'नि सरखार जादोंमोन, बेवहाय आंबो दंफायोमोन। खामानि मावनायफोरखौ आं नुबाय थादों। दा बिटिआर एकर्ड जादों, बिटिसि एकर्ड जादों, बेफोरखौ मावफुंजोबनांगौ दायथ' दङमोन। खिन्थु बे 5 बोसोराव बेफोरखौ मावफुंजोबनो हायाखिसै। दा नुनो मोनबाय जे थांनाय 2025नि जिथु बिटिसि इलेकसन, बे इलेकसनाव जोंनि बिटिआर ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखआव माने हाग्रामा महिलारिखौनो बिटिसिनि चिफ जानांगौ होननानै दिनैहाय 40थानि गेजेराव 28था सिट बिथांनो होबाय। माने बिनिफ्राय एकदम मेन्डेटआ क्लियार जे हाग्रामा महिलारियासो बिटिआरखौ बेंनो हागोन, सालायनो हागोन। गथिखे दिनैनि तारिखआव बिथांनो 28था होबाय 40थानि गेजेरावहाय, आरो इउपिपिएला मोनबाय खालि 7था, 7। दा ओंखायनो जोङो हमनो हाबाय जे रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौनो नांगौ। दा नंखायनो जोङो दिनै बे बिटिआर एकर्ड, बिटिसि एकर्डफोरखौ मोजां जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो, बेनिखायनो इउपिपिएलखौ नागारनानै जोङो बिपिएफखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों, जाहाथे एकर्डफ्रा जेसेबां क्लसफोर दङ, बेफोर जाहाथे जानानै थांजोबो। खारन दाबो मार्सेस फेमिलिनि मानसिफ्रा फैसा मोनाखै, एनडिएफबिनि एक्स ग्रेसिया मोननांगौ, बेफोर मोनजोबाखै। दाबो एनडिएफबिनि मानसिफ्रा जेलाव दङ। दा गथिखे गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो बिटिआरनि जिफोर क्लसफोर दङ, जेरैहाय मेरिन सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बिनि बादै पेकेज दासिम मोनाखै। आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव जइन जाफैबाय। Thank you.